मजाथि गामिनि समाज सिबियारि कान्थेश्वर नार्जारिनि सारादुखौ दिनै खुंफुंनाय जाबाय। मजाथि गामिनि समाज सिबियारि आरो मथामबिल गोजौ फरायसालिनि खेरानि कान्थेश्वर नार्जारिया एप्रिल दाननि 25 खालार सानखालि हरखाबै रुंसारि जानानै थांदोंमोन। बिथांनि सारादुखौ दिनै गामि नाङैनो खौसेयै खुंफुंनाय जायो। बिथांनि सारादुआव दिनै बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा सभाराम बसुमतारी, सराइबिल ओनसोलनि समाज सिबियारि जगत दिपेन नार्जारि, बिथांमोनजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोर आरो नखरनि सोद्रोमाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। दिनै बे गोथार सारादुआव बिथां कान्थेश्वर नार्जारिनि जिउ जारिमिनखौ लानानै समाज सिबियारि जगत दिपेन नार्जारिया खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। दिनै बे मजाथि गामियाव नै दाख्लैसो 25 एप्रिलाव फुंनि 6-7 बाजिनि गेजेराव रुंसारि जानाय जोंनि बावनि समाज सिबियारि मानिनां कान्थेश्वर नार्जारि बिथांनि दिनै सारादु। बे सारादुनि सानाव जोङो बिथांखौ गोसोखांनानै दिनै गाबखांनो गोनां जादों। दा बिथांनि जे समाजनिथिङै जे माखासे अबदान दङ, माखासे जे बिहोमा, बे बिहोमाया बिमाखौ नायनानै जोङो बे मानसिखौ जों सानदोंमोन हयथ' बिथांनि जिउ सोलेरा आरो जोरबावनांगौ, गोबांथार जोरबावनांगौ, जों बेखौ सानदोंमोन आरो बेबादि मानसिया थाबाय थानांगौ जों बेखौ सानबाय थादोंमोन आरो जिखि जाया मानो आफा इसोरा हयथ' बिथांखौ लांबाय, हयथ' बिथांनि समा बेनो, जों बेखौथ' जेबो बुंनो हाला। जिखि जाया मानो दा बिथांनि जे गुबै हाबा मावनाय, दा बे हाबा मावनाय थिलिया जाबाय मथामबिल हाइ स्कुलमोन। बे मथामबिल हाइ स्कुलाव बियो हेड एसिस्टेन्ट, बर' बाबुआनो होनदो बेखौ, बर' बाबु। दा बे गोबाव सम बेवहाय खामानि मावदों, नै दाख्लैसो रिटायार्ड जादों। रिटायार्ड जाखांनानैनो हयथ' बिथांनि माखासे मोननांगौफोरखौ बे मोनजोबलाङाखिसै, थेवब्लाबोनो दा बे स्कुलनिफ्राय बिथाङा रिटायार्ड जादों। बिनि आगोल गोबांथार बिथाङा साख्रि मावनाय हिसाबै बिथाङा सराइबिल समबाय समितियावबो बिथाङा सेल्समेन जादोंमोन बबेबा समाव। दा गुसुं समनि थाखाय बे सेल्समेन जाबाय। सेल्समेन जानायनि उनावसो बिथाङा बे मथामबिल हाइ स्कुलाव खेरानिनि हाबाखौ बिथाङा मावदों। जिखि जाया मानो बिथाङा साख्रि मावग्रा साख्रिजिबिनिख्रुइबो बांसिन समाज सिबियारिमोन, ससियेल एक्टिभिस्ट। दा बे ससियेल एक्टिभिस्ट हिसाबै बिथाङा गोबांथार हाबा मावलांदों। एबसुजों सिगांथ' एबसुनि सिगां बेवहाय कसुगाव आरो गुमा रिजार्भ स्टुडेन्टस इउनियन दंमोन, फरायसा आफाद। दा बे फरायसा आफादजों बिथाङा गोबाव सम लोब्बा लादों। बिनि उनावहाय आरोबाव BRB स्टुडेन्टस इउनियन दंमोन, बेयावबो लोगो लाफादों। बिनि उनाव KWRS माने कसुगाव वेस्टार्न रिजार्भ स्टुडेन्टस इउनियन दंमोन, बेयावबो बिथाङा बाहागो लाफादों। बिथाङा बथाय कालसारेल सेक्रेटारिमोनबो। दा बिनि उनावहाय आरो गेजेर खन्दआव मा जाबावबाय, जै बर'नि गेजेराव माखासे बे समाव भट बर्जन जादों। 1968 बथाय 68आव 1968 सनाव 67 ना 68 सनाव भट बर्जन जादों। बर'फ्रा माने बे नैबे लकसभा समस्ति, क'क्राझार लकसभा समस्तिखौ जों जिहेतु जोंनो माबा होयैखाय जों बेखौ भट बर्जन खालामदों। बे भट बर्जन खालामनायावबो बिथांमोना गोबांथार बाहागो लादों भट बर्जन समाव। दा बिनि उननो लोगोसे PTCनिबो बिथाङा खामानि मावदों गेजेर खन्दआव। बेनिफ्राय इयं PTCआ फैलायबाय, बेयावबो बाहागो लालायबाय। जोबथानायाव नैबे जोबथा समहालागै हयथ' BPFनि बिथाङा राजखान्थि हान्जा, राजखान्थि दोलोजों थाफानानै खामानि मावदोंमोन। दा जिखि जाया मानो दा जों बिथांखौ ससियेल एक्टिभिस्ट होननानैसो बांसिन मिथिगौ, समाज सिबियारि होननानैसो। माने राजखान्थि हान्जाजों गुबुन गुबुन राजखान्थि हान्जा थाब्लाबो बिथाङा गासैजोंबो गोरोबनाय, बे ओनसोलाव जाहाथे जों गोरोबनो हायो बयबो। सोरबा हयथ' कंग्रेस दंमोन, सोरबा BPF दंब्लाबो सोरबा गुबुन रोखोम दंमोन, एबसु दंमोन, UPPLआथ' नै बावाखै, बेनि गुबुन दंमोन। दा थेवब्लाबोनो ज' गोरोबलायनायजों जों गोरोबलायनाय खामानि मावनायखौ जों नुनो मोन्दोंमोन आरो। दा समाज सिबियारि जानानै ओनसोलाव मा जौगानायनि खामानि मावदों? एसे हल हिसाबैथ' जोङो जौगानायनि हाबायाथ' जों एसे हल जयैनो मावदों। दा जेनेबा
हयथ' बिबाननि एसे गोजौआव थाब्लासो बे बुंनो हायो जे बियो उमुक फसंथानखौ फसंदों उमुकखौ होदों बिदि होननानै दा बेबादि नङा रायजोयैनो हजों गोजौनिफ्राय जा बिथोन हरबाय बेखौनो मावनानै जोङो जयैनो खामानि मावदोंमोन आरो माने समाज सिबिनायनि हाबाया बे बबेबा समाव हयथ' जोङो जौ होबथाबाय बबेबा समाव बे दानि फरायसा आफादजों बे समनि फरायसा आफादजोंथ' गुबुनमोन बै समनि फरायसा आफादा गामिनि न'खर बेंनायनिफ्राय रायजो जानायनिफ्राय गासिबो समाजखौ नायोमोन बबेबा समाव मा खालामोमोन जमदुवारावसोनो माइरं बारहोयोमोन नालाय भुटानाव बे माइरं बारहोनायखौ होबथायोमोन बेखौथ' थोननाय नङा बे जाहाथे रायजोनि मोजां हाबा जायो माने भुटानाव बारनाय लोगो लोगोनो माइरं हजों दामा बारा जाहैबाय जोंनिजों खम जायो नैबायदि रोखोम जोङो माइरं होबथानाय माबा होबथानाय बेबादिनो माखासे समाजनि बेरेखा हाबाफारियावबो जों गोबांथार हाबानि मावदों दा बिथांखौबो बहायबो गोबांथार जों बाहागो लानाय मोनदों दा न'खराव साबसे सोर थालांदों दा न'खराव बेहा दा बिसि थालांबाय मादै थालांबाय दा फिसाला सानै दंमोन फिसाला सासे हाबा जायाखैमोन दा फिसाला सानैबो गोमालांदों गोबाव आगोलनो गोमालांखादों दा गोमालांखांनायनि उनावहाय दा बेहा बिहामजो थालांबाय बिहामजोजों लोगोसे फिसौ सानै थालांदों आरो फिसौ सानैया दाबो उन्दै दा जों हास्थायदों जे सरकारा हयथ' बिथांनि जेबायदि समाजनि हाबा मालाबाफोर खाबु मोनोब्ला बिथांनि जे समाज सिबिनाय हाबाखौ लानानै गोसोखांनानै माब्लाबाफोर हयथ' बिथांनो बे जाहाथे बे न'खरा गोख्रों जाफिननो हायो गोख्रों जानो हायो एसे गसंख्रोंनो हायो बेबायदि मोनसे राहा लामा खालामबा जों गाहाम जागोन होननानै सानदों हयथ' न'खराव बे फिसौ सानैल' थालांबाय दाबो फरायगासिनो दं दा बेनि अनगायै बिस्रा दा रावबो गैला आरो